अलंबार, अस्ताद कामिनि कुमार नार्जारि आरो जोहोलाव निलेस्वर ब्रह्म दिनै बामुनखुरायाव बिन्नाकाटायाव गसाइगावआव बिथांमोननि मुसुखाखौ गायसननानै बेखेवनाय जादों। आरो दिनै बर' बिजों सान, गिबियावनो आरो बर' बिजों साननि आङो साफ्रोमबो बर' फिसानो गाहाम हामलायनायखौ बावदों। आरो बर' बिजोंखौ जागायजेननो थाखाय एबा गायसननो थाखाय आरो दिनैसिम बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय जाय बिथांमोना बिहोमा होलांबाय, बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आं रोजा रोजा खुलुमनाय बावहरदों। आरो जाय बिथांमोना थांनानै दङ, दाबो बर' राव थुनलाइखौ सिबिगासिनो दङ, बिथांमोननोबो आङो रोजा रोजा गोसो गोरबोनि साबायखरखौ बावदों। आरो बर'नि हारिमु आयदाखौ जोङो गोसोखाङोब्ला बे सानै अलंबार जोहोलाव निलेस्वर ब्रह्म आरो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बिथां सानैखौ जोङो बावनो हाया। दिनै जोंनि मोसानाय बागुरुम्बानिफ्राय लानानै जेसेबां मोसानाय दङ, जायखौनिखि आसामनि, सारा भारतनि आरो मुलुगनि मानसिफ्रा दिनै नायनानै सोमोनाङो, बिनि गुदि जागायजेननायाव जायनिखि बिनि मुद्राफोरखौ जागायदोंमोन, बिथाङानो जाहैबाय अस्ताद कामिनि कुमार नार्जारि। स' बिथांमोननि थाखायनो दिनै बर' हारिया एसेबां मोनसे जौगानाय हारि महरै जोङो सिनायथि मोननो हादों आरो जोंनि मोसानाया मुलुगनि मानसिफोरखौ सोमोनांहोनो हादों। स' बिथांमोननि जि अबदान, बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन, बेखौ जोङो बाथ्राजों बुंनानै फोजोबनो हाया। दिनै मुसुखा गायसननायल' नङा, बिथांमोननि थाखाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ बर' हारिया। आरो जों जेसेबां बाख्नायबाबो, बेसेबां बिथांमोननि थाखाय खामानि मावबाबो बे थोजासे नङा, मानोना दिनैनि बर' हारिखौ गायसननो थाखाय बिथांमोनानो गोबां अबदानखौ होलांदों। जोहोलाव निलेस्वर ब्रह्म बिथाङा गिबि बर' मेथाइखौ रेकर्ड खालामजेनदोंमोन कलकातायाव थांनानै। दिनैनिफ्राय जोङो नायहरोबा रोमै रोमै नुहुरो, जि समाव जोङो बेफोर बाथ्राखौ साननोनो हास्लाबा, बै समाव बिथाङा बर' मेथाइखौ कलकातायाव थांनानै रेकर्ड खालामदोंमोन। आरो बिनिफ्रायनो जागायनानै दिनै बर' मेथाइआ सारा भारत नाङैनो मिथिजानाय, सारा मुलुग नाङैनो मिथिजानाय मोनसे जोंनि कालसारा एसेबां जौगानो हाबाय। दा नंखायनो आङो दिनै सानैनिबो रोजा रोजा खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। आरो इयुनावबो बर' माहारिखौ अरायसम बिथांमोना बोर सारस्रि हरबाय थाथों, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। दिनै गसाइगाव टाउनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाबो बेखेवनाय जागोन। बे गसाइगावनि रायजो राजाफ्रा गोबां समनिफ्रायनो दाबि दैखांदोंमोन, हास्थायदोंमोन। आरो जोङो सरकार फैनायनि उनाव गोबां जोंनि गेदेमाफोरनि मुसुखाफोरखौ गायसननाय जाबाय। बे हिसाबै गसाइगावनि रायजो राजाफ्रा हास्थायनाय हिसाबै दिनै बेवहाय बड'फानि मुसुखाखौ गायसननाय जाबाय आरो बेखौबो दिनै बेखेवनाय जागोन। दिनै गोबां बिर जोहोलावफोरनि गेजेराव जोङो जिखिनिखौ हागौ लासै लासैनो बानायबाय। इतिमধ্যे जोङो बिर सिलागां बिथांनि मुसुखा बानायनाय जाबाय, जोंनि सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बिथांनि बानायनाय जाबाय, बेबायदि गोबां मुसुखाफोरखौ बानायनाय जाबाय। आरो जिखिनि आद्रा दङ बेखिनिखौबो जों कमप्लिट खालामनो नागिरदों, मानोना बेनो बर'नि इतिहास, बेनो बर'नि जारिमिन। बर'नि जारिमिनखौ दिनै गोदानै जोङो मोजाङै लिरनानै मुलुगनि मानसिफोरनो प्रेजेन्ट खालामनांगोन। बर' माहारिया मोनसे गोथां माहारि, जोंहा राव थुनलाइ दङ, हारिमु दङ, गासैबो दङ। आरो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ जोङो साननो हायो। आरो बर' माहारिया थांनाय 100 बोसोराव मालाबाबो उन्दुनानै थानाय हारि नङा, बियो मोनसे भाइब्रेन्ट हारि। सोमावसारदोंबाबो, सेक्रिफाइस जादोंबाबो, ब्लाड सेड जादोंबाबो जोंनि माखासे सुबुंफ्रा लिरनाय, फरायनाय, थुनलाइ सोरजिनाय, हारिमु सिबिनाय बेयाव मालाबाबो फासयनानै थायाखै। दा नंखायनो आङो बिथांमोनखौ दिनैनि समाव रोजा रोजा साबायखर बावदों।